हाग्रामानि समाव दानलाय सुलाय बुथारलायनायनि खालि माने खासल' सोलियोमोन माने मानसि बुथारनायनि थैनायनि जि मोनसे परिबेस बेल' जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलियोमोन। आरो ओनसोलाव मोनलायनायनि सिमां लानानै दैदेननायाव आरो बिनि उनावनो जोंनि दानि जे आफादगिरि बर' सारा बेखौ जोंनि ओनसोलाव सान्थिया जोंनि बुजिनो हाबाफारि मावगासिनो दङ। फैगौ समाव समाव बाजि बोसोर 90 बोसोरालागै बे ओनसोलाव गोदान मोनसे समाज बानायनायाव बाहागो लानो हागोन बा साक्सेस जागोन। रायजो राजाफ्रा बिसास लादों। दिनैनि दिनावबो जेसेबांफोर गाज्रि इलेक्सन खुंबाय बे इलेक्सनाव खुंबाय बे गासिबो रायजो राजायानो जायनि जाहोनाव जोङो मोनबायालागै इलेक्सन बिनि उनाव देरहाबोगासिनो आरो फैगौ Btc इलेक्सनावबो 40तानि गेजेराव 40ता समखौनो जों एबार गेवलां मोनगोन होननानै जों आसा लायो आरो बेनि थाखाय जों गोरायै खामानि मावनांगोन। Dari aku gede, yang di nasional itu sudah jelas, single control lagi lah. Tapi itu betul nanti kalau sama ini kalau kau ini dulu tasbih nanti betul tasbih. Soalnya BPA itu ini yang macam tasbih. Raja perang itu apa tu tadi? Jaga beberapa jaga benar, berikan BPA punya atau jaga isyabai malama macam taruh itu betul nama boleh. Ada semua BPA dia, paksa yang dia dunia सिराङावबो दिनै जोबनो थांगासिनो दङ क'क्राझाराव एसे एनै दङ बिदि गुदि दङ दा बेखौबो जों थांगासिनो दङ बावैनो 3 मासनि उनाव बिटिआर हालामाव जों सासेबो बिफद जानो होननानै जों बुंनो हायो। ओरैनो सिट लेनायबो समाव बाय इलेक्सनाव बेसेबां भट लानानै देरहागोन होननानै बेयावथ' जोङो एबार क्लिन सिट खमैबो 80,000 बारा भट जों बेवहाय मोनगोन आरो बेनि थाखाय जों गासिबो जोंनि दैदेनगिरि एमएलए गासिबो खामानि मावगासिनो दङ। बेखायनो आं सानो एबाराव जों 80,000निबो बारा भट लागोन सिडली समाव। पार्टिया बुंदों दि माबा मोनसे इभेन्ट खुंनायनि पास थाङो दानि सरकारा गासैबो गोनांथि समाजाव गासैबो गोनांथि इभेन्टआबो मोनसे गोनांथि खारन मोनसे समाव हाग्रामानि समाव दानलाय सुलाय बुथारलायनायनि खालि माने खासल' सोलियोमोन माने मानसि बुथारनायनि थैनायनि जि मोनसे परिबेस बेल' जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलियोमन आरो बै थासारिखौ जोङो मोनसे गोदान माने समाज मोनसे परिबेस क्रिएट खालामनो थाखायनो बेबायदि इभेन्टखौ दरखार जायो। दिनै क'क्राझाराव दुरान्ड काप दिनै ISPL बायदि खेला सोलिखांनायनि उनाव मानसिनि माइन्डआव मोनसे गोदान मोनसे सानखांथि फैदों जे जोंनि ओनसोलावबो बेबायदि खामानिखौ जाहोनो हायो। नङाबा मोनसे समाव खालि माने मानसि थैनायनि भज खास गुसल' सोलियोमोन। प्रत्येकता दिनावनो मानसि गावथारजायो आरो थैनि गोथां माने मोनामनाया जोंनिया हा बां अखाफोराव गासिबो सोमजियोमोन। गतिके बे बुस्थुखौ खोमानो थाखायनो जों बेफोरबायदि इभेन्टखौबो खुङो आरो बेजोंहाय गोबां बुस्थु माने जोंनि दा लाइमोनफोरनि जि माने फैबाय थानाय जि समाय बे समायखौ जों लाइमोनफोरनो होनो नागिरदों बिसोरनि जिउ खुंनानै होनो नागिरदों बिसोरनि माने गोरलै माने लामाखौ जों बानायना होनो नागिरदों आरोखि। थेंक इउ।